이제 락스 피니시나. Hello? साफागुरि बियाबनि सिङाव दिनै आङो मोनब्रै लामानि अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। मोननैया रिपेयारिं, मोनसे जाबाय 64 लाखसनि बे अनसलि ओनसोलाव, आरो मोनसेया राबां हरैहाय माने खामार दैसा एरिया बाहाय माने 21 लाखनि। दा जिखौ बेखेवदों आङो राबां बिसिडिसिनि सिङाव फुलारगुरि गामिजों बरगाव जानानै नागाचक बेसिम थांनाय लामा फ्राय माने 3 किल'मिटार नङा 3 किल'मिटारनि बारा फ्राय, आरो बिनि गासै प्रजेक्ट कस्टआ जागोन 2,61 लाख बेजों मावनाय जागोन। आरो सिगां बे अनसलि ओनसोलाव पुब अनसलियाव फ्राय 2,52 लाख थाखानि 3.5 किल'मिटार बे लामानि थाखाय फाउन्डेसन गायसननाय जाबाय। आरो मोनसेया जागोन दा अनसलि दावधारा, बे जाहैबाय फ्राय 56 लाखनि रिपेयारिं। आरो मोनसेया गुरुमारा खामार दैसा बे ओनसोलाव फ्राय 22 लाख थाखानि रिपेयारिं। दा बे लामाखौ बाहाय अन्थाइ खाम्फा गायसननायनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैयो मा देग्लाय 50 किल'मिटार लामा बानायनायनि खाबु मोनदों साफागुरि समस्तियाव। आरो बिनिनो फ्राय 10 किल'मिटार लामा बे माबायाव सराइमारि टु बरबरि डिसि अफिस मोखांजों थांनाय, बेखौ फुवारनाय आरो माने मजबुतसिम खालामनाय, बेनि थाखाय प्रजेक्ट हमनाय जाबाय। बिनि थाखायबो जोङो बावैनो अन्थाइ खाम्फा गायसनगोन 10 किल'मिटार लामा। खारन बे लामाया खुब फिसामोन, गारि गंनै एरायनोनो बहुद थानमोन। आरो बिनि अनगायैबो बाथौफुरि टु कलाचक बा बेवहाय मोनसे पेकेज दङ फ्राय 3 किल'मिटारनि बारा 4 किल'मिटारफ्राम, बेवहायबो जोङो गाबोन बेखेवनो थांगासिनो दङ। थांनाय बोसोराव गभर्नमेन्टनिफ्राय आङो गंथाम लामा मोनदोंमोन, बे पटा दैनि सायाव, बल्डिं दैनि सायाव आरो डेका दंनि सायाव 10 कोटि थाखानि बे दा लामाफ्रा मोनथामबो दा जाफुंनायनि लामायाव थांगासिनो दं। फैगौ बोसोरावबो लामा मोनगोन आरो बा दालां मोनगोन। डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि मावलांनांगौ मावलांबाय थागोन। आरो नों बाक्सा हिसाबै जोंहा मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेडियामबो दङ। चिफ मिनिस्टारा बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनगोन मालाबा फैनानै 50 कोटि थाखानि। 11टा मडेल आंगनबादि सेन्टार 25 लाख थाखानि बे कमप्लिट जाजोब्बाय, दाखालि बेखेवजोबनाय जाबाय आरोखि। एबाराव आंनि समाव आं दा जिखिनि स्किम हमदों, दा थांनाय बोसोरनि 10 कोटि थाखानि ब्रिज, बेबो हाबदान जानानै थानाय नङा, खुनु खारनाव हाबदान जानो होआ। आरो बे दा 50 किल'मिटार लामा, बेखौबो सोरबा हाबदान खालामोबा बिनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन। जोंहा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ दङ आरो पाब्लिक दङ, नोंथांमोनाबो जेब्लाबो एलार्ट था। नाथाय मोनसे खोथाया मा, मालाबा जों बे माबाफोर लामा फैयोबा, प्रजेक्ट फैयोबा कन्ट्राक्टरफोरनि सायाव माने प्रेसाराबो बहुद बारा जायो लकेलि। सोरबा सान्दा बिनाय, सोरबा माबा बिनाय, बे प्रेसारफ्राबो बारा जायो। बेबायदियावबो गोबां समाव कन्ट्राक्टरफ्रा खामानि गारनानै खारनांलायनाय मोनसे परिस्थितिबो जाबोदों। दा सोलायबाय जिहेतु परिस्थितिया, जों एसे बुजिनि गेजेरजों सोलिनांगोन। आरो जिखिनि प्रजेक्ट फैदों बेखौ जाहाथे मोजां मावफुंनो हायो। दाथ' MLA LED फान्ड थांनाय बोसोराव हाबबाय। CM रिलिफ फान्डनि आन्दाराव फ्राय दा 1300सो फरायसाफोर बेमारि मानसिफ्रा लाब जाबाय। आरो बिदिनो जोङो दा सयल कनजारभेसननि आन्दाराव बे साफागुरि समस्तिनि सिङाव खमैब्लाबो 10 कोटि 12 कोटि थाखानि प्रजेक्टफोर हाबगासिनो दं, माखासे हाबखांबाय। आरो स्कुलफ्रा दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन जादों, बिल्डिं रिपेयारिंनि नामाव फैसा फैदों मेजर माइनर, आरो हस्पिटालफोरनि PHC CHC आपग्रेडेसननि थाखाय
प्रसेसफ्रा जागासिनो दं जालायाव गोदान बिल्डिंनि थाखाय अलरेडि सेंसन जाबाय जों बेखौबो अन्थाइ खाम्फा गायसननो थांगासिनो दङ बाक्सा सापागुरि समस्तिखौ डेभेलप खालामनो थाखाय जिखिनि राहा लामा लानांगौ आंनि बिथिंनिफ्राय आं बेखौ गोख्रोङै लाबाय थादों आरो बयनोबो आं मोनसे खावलायनाय जासियो डेभेलपमेन्टआ रायजोफोरनि थाखायनो पार्ट अफ दि डेभेलपमेन्ट रायजोफ्रानो जानांगौ बेसेबां थाखाजों मोजां खामानि जायो जोङो बे जिनिसखौ रायजो राजाफ्राबो मिथिलायोबा जोंनि गेजेराव खुनु जेंना फैनाय नङा बेबा बुंबाय थाथों जोंबो 17 बोसोरनि माने हिसाबखौ जुदि होनांगौबा बिसोरो जेबो एन्सारबो थानाय नङा राजनैतिक दलखौ लाखिनांगौबा बिदि अभिजोगा थायो खिन्थु 17 बोसोर जुदि आङो बावहाय सासन खालामनो सुबिदा मोननायमोनब्ला बेवहाय खुनु गामिनिफ्राय लामा नांगौनि डिमान्ड फैनाय नङामोन आरो आं बेखौ खालामनो हायोमोन खिन्थु दिनै जुदि आं एमएलए जादों बोसोरसे बोसोरनै थांनोसै नै बे बोसोरनैयाव जेराव थाङो बाहायनो लामानि डिमान्ड फैयो थ' मा मावखो बिसोरलाय दा जिखिनि फाखा लामा नुदों बे PMGSYनि आन्दाराव जानाय बा सोरबा आसाम मालाया बानायदों स्टेट हाइवे बानायदों बे मेन लामाफोर बाहाय BTCआ बाराद्राय जगदानबो गैया खिन्थु दिनै गामि सिंनि लामाफ्रा दिनै मानो गोदानै मावबावनांगौ जादों 17 बोसोराव आं जुदि 17 बोसोर बे जायगाखौ नायनो सुबिदा मोननायमोनबा हयथ' फिसा लामानि डिमान्डफ्रा फैनायानो नंलामोन आं बेखौ फोजोबनो सानदों 5 बोसोराव हाजोबनाय नङा हयथ'बा 5 बोसोरनि उनाव सोरबा फैगोन बेबो मावलांगोन नाथाय आंनो दा जि सुबिदा होदों फैगौ बोसोराव आरोबाव लामा नङाबा दालां मोनबावगोन बे 2026सिम जोंनि गभर्नमेन्टआ थाबाय थासान्दियाव बोसोरफ्रोमबो जोङो बिदिनो मालाबा गंथाम दालां मालाबा 50 किल'मिटार लामा जों मावलांबाय थानायनि सुबिदा मोनगोन ओंखायनो लामानि आरो दालांफोरनि जेंनाफोरा जों 100% जोबनानै थाङाब्लाबो जोङो मथा मथि 70% 75%खौ सुफुंनो हागोन होननानै जों सानो